खुलुमबाय सानसेरि खौरांजों आरोबाव आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोननि सेराव फैबावबाय। नोंथांमोना दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। बे चेनेलनि गेजेरजोंनो सानफ्रोमबो फुंनि समाव नोंथांमोनहा सानसेरि खौरांखौ मोननो हागोन। बिदिबा दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। बिटिसिआव जागायजेनबाय। बिसायख'थिखौ लानानै हिंसायारि जाथाय जानाया जागायजेनबाय। उदालगुरियाव बिजेपिनि मावथिया UPPLनि मावथिनि सायाव गाज्रि गाग्लोबदों। मोनसे समाव UPPL आरो बिजेपिआ लोगो मोनब्लाबो दा सुथुर जानायनि लामायाव फैनो हमबाय। बिटिसि बिसायख'थियाव गावगाबागाव दोलोखौ देरहाहोनो थाखाय दैदेनगिरिफ्रा मेल मिटिं खुंनायाव गोख्रों जादोंसै। ओजोंहाय माखासे मावथिफोरा बिसायख'थिखौ लानानै हिंसायारि जाथाय खालामनो हमदों। बिजेपिनि मावथि अरुप तान्तिया UPPLनि शिब नायक आरो बिथांनि फिसाज्ला अजय नायकखौ गाग्लोबदों। फोरमायथिनाय बायदिब्ला बिजेपिनि मावथि अनुप तान्तिया गिबियाव शिब नायकखौ गाग्लोबदोंमोन। बेखौ लानानै शिब नायकनि फिसाज्ला अजय तान्तिया बिजेपिनि मावथि अनुप तान्तिखौ लोगो हमनानै मानो गाग्लोबनाय बेनि सायाव सोंथि खालामहैदोंमोन होननानै फोरमायथिदों। बेयावनो बिजेपिनि मावथिया गोबौ सिखा लानानै जेरै मेरै दानदों, जायजों आथिंफोराव दानख्लाब जानो गोनां जादों आरो जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। सिखाजों बुथारनो नाजानायखौ नुनानै खारखुमानायाव गारिजोंबो हुख्रेमनो नाजादोंमोन होननानै फोरमायथिदों। जाथाय जानायनि उनाव UPPLनिफ्राय बिजाथायबो होदों। जाथायनि सायाव खाम्फा बरगयारि बिथाङा बिजाथाय होदों। बिथाङा फोरमायथिदों दि बिटिसिआव गाज्रि थासारि सोमजिहोनानै बुख्रुब बुख्राब खालामनानै गावसोर देरहानो थाखाय आरो बिटिसि दखल खालामनो थाखाय माखासे राजखान्थि दोलोआ जागायबाय। नाथाय बिदिखौ बिटिसिआव लाय होनो नाङा, नङाब्ला उनाव बिटिसिआव आरोबाव हारिनि गेजेराव दोलोनि गेजेराव जायगा लायै जायगा दावराव दावसि जागोन। सिगांनि बायदि बर' अबर', असमिया अना असमिया, आदिबासि अना आदिबासि बायदि दावराव जागोन आरो बेबायदि दावराव जायोब्ला जौगानायनि खामानि जानाय नङा। बेनिखायनो रायजो राजाया ज' जानो नांगोन होननानै बुंथियो खाम्फा बरगयारि बिथाङा। रायजोनि दाब दाब जायगायाव बिजेपि सोरखार आरो बिजेपिनि मन्त्रि MLAनि हेंथा गोख्रों धरना जादों। धरनायाव मानसिजों बाहागो लाफादों मोसौआबो। नंगौ, बे समाव नोंथांमोनहा थारखौनो खोनादों। रायजोनि दाब दाब जायगायाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिजों लोगोसे गरखा सेल आरो किसान सेलआ बिजेपि सोरखार आरो मन्त्रि MLAनि हेंथा जायगा जायगा धरना होदों। धरनायाव मानसिजों लोगोसे मोसौफोराबो बाहागो लादों। गुरुखुथि बिथांखिनि गेजेरजों आबादारि आरो दुखुथिया रायजो राजाफोरनो होनो थाखाय रांखान्थि बोसोर 2022-23आव आसाम सोरखारा आसामाव गासै 300 गिर मोसौ गुजरातनिफ्राय लानानै फैदोंमोन, जायखौ रङिया रेलवे स्टेशनाव बोख्लायनाय जादोंमोन। नाथाय बे 300 मोसौनि मादाव 90 मोसौखौनो रायजो राजानो होआलासे मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा लांदों होननानै अजद होदों कंग्रेसनिफ्राय। मोसौफोरखौ मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांनि बिसिनि फार्माव लांनाय जादों होननानै मिथिदों आरो कंग्रेसनिफ्राय एफआइआर होनाय समाव एफआइआरावबो बेखौनो मख'दों। बेबायदिनो सोरखारनि लन आरो सोरखारि बिथांखि बायदिखौ रायजोनो होआलासे MLA मन्थ्रिफ्रासो गोसो बायदि राननानै लादों होननानै अजद होयो कंग्रेस दोलोनिफ्राय। आसाम सोरखारनि गेजेरजों गाइखेर दिहुनग्राफोरनो 50 लाख रां साबसिडि होनायखौबो मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांनि बिसिया मोनदों। बिजेपि सोरखारा दुखुथिया आइजोफोरनो दानफायाव 1250 रांल' होयो, नाथाय MLA मन्थ्रिनि बिसिनो 50 लाख रां होयो होननानै अजद होयो। बेनि फिननायखौ रायजो राजाया 2026 होनो थाखाय थागथियारि होननानैबो गोख्रोङै धरना होयो बिथांमोना। मख'नो गोनांदि रां जाख्ल'नायनि दायाव मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांनि हेंथायै गवालपारा सदर पुलिस थानायाव एफआइआर होदों। सावथुन दिहुनगिरि आरो नायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव सेरफांगुरियाव डिजिटेल मिनि सिनेमा हलखौ बेखेवनानै होबाय। रुंसारि टिकेन्द्रजित नार्जारि गोसोखां सिनेमा हलखौ बेखेवबाय। बिटिआर सोरखारा मिनि सिनेमा हल लुनो खोथा होदोंमोन। रुनिकाटा, सिमला, बागानपारा, रौता, सेरफांगुरि आरो गसाइगावआव लुनो खोथा होदोंमोन। बे लेखायै सेरफांगुरिनि रुंसारि टिकेन्द्रजित नार्जारि गोसोखां सिनेमा हलखौ मैयानि सानाव बेखेवनानै होबाय। बेनि अनगायैबो आरोबाव गंब्रै सिनेमा हल लुनो खोथा होबावदों बिटिसि सोरखारा। गंब्रैनि मादाव क'क्राझाराव गेदेर सिनेमा हल लुनाय जागोन होननानै फोरमायथिदों, जेराव 500 जिरायनो हानायनि राहाजों सिनेमा हलखौ लुनाय जागोन होननानै फोरमायथिदों। गुबुन डिजिटेल सिनेमा हलाव 150 जिरायनो हानायनि राहा जागोन। बिसानि गेजेरजों बर' सावथुन मुलुगखौ गोजौ फारसे
लांनो खामानि मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों। एक्टिं मोजां मोनग्रा लाइमोनफोरनो जाहाथे मोजां प्लेटफर्म होनो हायो बेनि थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों। बिसानि अफिस आरो गेस्ट हाउस लुनो थाखायबो बे बोसोराव 1,50 लाख रां बिटिसि सरकारनिफ्राय होनाय जादों होननानै फोरमायथिदों। गावनि फंबायफोरखौ बुथारनायनि दायाव सासे दायनिगिरिखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन्स कर्टआ। दुथां निराज शर्माया थांनाय 2024 मायथाइनि 20 डिसेम्बराव गावनि सानै फंबायखौ गोदोनायाव हानानै बुथारदोंमोन। बे जाथायखौ लानानै बिजिरसालियाव बिजिरगासिनो दंमोन। 6 दान आरो 9 साननि उनाव दा डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन्स जाज NS देउरि बिथांनि बिजिरनायाव दुथां निराज शर्माखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनायजों लोगोसे 30,000 रांनि जुरिमाना फोनांबाय बिजिरसालिया। बेनि अनगायैबो बुथारजानाय नखरनो 10 लाख रां अनसुंथाइ होनो थाखायबो बिथोन होबाय दुथां निराज शर्माखौ। थांनाय 2024 मायथाइनि 20 डिसेम्बरावनो गावनि फंबाय सानैखौ गोदोनायाव हानानै बुथारदोंमोन दुथां निराज शर्माया। 6 दान 9 सान बिजिरनायनि उनाव दा नखरनिया बिजिरनायखौ मोननो हाबाय। सारअन्थाइ गावनायजों फिन सासे आइजोनि जिउ खहा। मैयानि फुङाव सारअन्थाइ गावनायजों सासे आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों। चिरां जिल्ला बिजनि पुलिस थानानि सिङाव थानाय कुपथुपलि बाटाबारियाव जादों बे जाथाया। जिउ खोमानांनाय आइजोनि मुंखौ पुष्पा दास होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि फुङाव रायजोनि दाब दाब जायगायाव गोबां रोजा अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय मोफ्लामनायबो जादोंमोन माखासे जायगायाव। खौरांनि बायदिब्ला पुष्पा दासआबो आबाद फोथाराव फुंनि समाव खामानि मावबाय थादोंमोन। बे समावनो सारअन्थाइ गावनायजों बिथाङा जोखोम जानो गोनां जादोंमोन। लोगो लोगो बिथांखौ बिजनि भेटागावआव थानाय सोरखारि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन नाथाय डक्टरा थैबाय होननानै फोसावदों। उनाव बिथांनि गोथै देहाखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय काजलगावआव थानाय जोहोलाव सोमब्ला सोरखारि देहा फाहामसालियाव लानानै फैनाय जादोंमोन। बेनि उनाव पस्टमर्टेम खालामनानै नखरनि सुबुंफोरनो गथायहरफिनदों। बिजेपि सरकारनि हेंथा बिजेपि मावथिनि धर्ना। आखायाव थोरसि लानानै आरो थोरसि दामनानै बिजेपि सरकारनि हेंथा धर्ना। डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि CEM देबलाल गार्लसानि हेंथा धर्ना होदों बिजेपिनि मावथिफोरा। डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि CEM देबलाल गार्लसाखौ बिबाननिफ्राय बोख्लायाबा रोजा रोजा बिजेपिनि मावथिफ्रा बिजेपि दोलो एंगारनो हागौ। सोमावसारनाय बिजेपिनि मावथिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला डिमा हासाव अट'नमास काउन्सिलाव 9 बोसोरनिफ्रायनो बिजेपिनि सरकार, नाथाय दासिमबो गामि गामिफोराव गरिब दुखुथिया नखरनि सोद्रोमाफ्रा सरकारि बिथांखिफोरखौ मोननो हायाखै। CEM देबलाल गार्लसाया खालि गावनिल' खोथा सानो, खामानिफोरखौ नखरनि आरो खाथि सोमोन्दो जानायफोरनोल' होयो। जायखिजाया स्किम थिखा खामानिफोरखौनो मावथिफोरनो होआ, फरायसाफोरखौबो स्कलारशिप होनायनिफ्राय गोजानाव दोनदों। बिथांनि हा आवग्रिनाय, दादागिरि, सिन्डिकेट, गावनि गोसो बायदि खालामनाय बायदिनि हेंथायैनो बिजेपिनि मावथिफ्रा धर्ना होनो गोनां जादों होननानै फोरमायथियो आरो CEM देबलाल गार्लसाखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै दाबि खालामो। रायजोआव फिन एनकाउन्टार खालामनाय जाथाय। बे खेबाव भबेस कलिता आरो सन्जीब बर'आनि सायाव एनकाउन्टार खालामदों आसाम पुलिसआ। बकाखाताव जादों बे जाथाया। फोरमायथिनो गोनांदि थांनाय साननैसो सिगां पुलिस बेटालियनाव ग्रेनेड खुबैनाय जाथाय जादोंमोन। बे केसआव अंकुर दास आरो रुपज्योति दासखौ पुलिसआ एरेस्ट खालामदोंमोन। बेनि उनाव बे जाथायजों लोब्बा थाबावनाय भबेस कलिता आरो सन्जीब बर'आखौबो एरेस्ट खालामदोंमोन। नाथाय सानै दुथाङा पुलिसनि सायाव गाग्लोबनानै खारनो नाजादोंमोन। बेयावनो भबेस कलिता आरो सन्जीब बर'आनि सायाव पुलिसआ गुलि गावनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय थांनाय बावैसो सान सिगां पुलिस बेटालियनाव ग्रेनेड खुबैनाय जाथायजों माखासे पुलिस जवानफोरा जोखोम जानायजों लोगोसे खाथि खाला थानाय सुबुंफोराबो जोखोम जानो गोनां जादोंमोन आरो खाथि खाला थानाय न'-बांफोराबो खहा जानो गोनां जादोंमोन। बे जाथायावनो गोख्रोङै नायबिजिरनाय हाबाखौ मावगासिनो दंमोन। बे लेखायै थांनाय माखासे सान सिगां अंकुर दास आरो रुपज्योति दासखौ हमग्रोदोंमोन। बेनि उनाव बिसोरनाव सोंनाय फिनाय लानानै बे जाथायजों लोब्बा थानाय आरोबाव भबेस कलिता आरो सन्जीब बर'आखौ हमदों पुलिसआ। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सौफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो
सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास डक्टर आसराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट MBBS MS अप्थाल्मोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS आइ स्पेसियलिस्ट अप्थाल्मोलॉजी फेक' सार्जन डक्टर आसराफुल आलम आरो MBBS MS आइ स्पेसियलिस्ट अप्थाल्मोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949900 खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय खुलुमनाय जासिबाय आसा खालामो गाबोननि समाव फिन नोंथांमोनजों आरोबाव लोगो मोनफिनबावगोन